जि गोबावनिफ्राय नागिरदोंमोन मानगोनां माइ जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन, माय डियार इउथ्स आरो रायजो राजाफोर, रंगुल बर' बिथांखौ दिनै मोनसनबाय। बिथाङा बिराद गोबावनि उनाव दिनै थुबसा नेगासिनो दंखायोमोन आरो आं बिथांखौ मिडियायाव माला फैयो होननानै। दा दिनै मोनसनबाय आरो बिथाङा मा मा बुंदों आं बेखौ बिथांनि खुगाजोंनो होननाय खोथाखौ आं होनो थांगासिनो दं। बेनि उनाव आसलि मुद्दायाव फैगोन जोङो सावरायनो। आरो बिथाङा जुदि बे गाव बुंनाय टपिकखौ लानानै आंजों जुदि बबेबा मोनसे प्लेटफर्माव चेलेन्ज खालामनो गोसोबा बिथाङा चेलेन्ज खालामनो हागोन। इउ कैन चैलेंज मी, आप चैलेंज कर सकते हैं भैया जी। আপুনি যেইটো কথা কৈছিল এই কথাৰ বিষয় আপুনি মোৰ লগত চেলেঞ্জ কৰিব পাৰিব। এইটো মই অফাৰ দিছোঁ আপোনাক। नायग्रोदो अब्ला। दिनै हाग्रामा महिलारि सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफोरा दिनै भुगिनो गोनां जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय। दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन, बर' जातिखौ सोर फानमारदों, दिनै सोरनि समाव बर' जातिया आलाय सिलाय जाखो, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जातिनि भबिष्यतखौ सोर खोमसि खालामखो, सोर एनअसि होखो, सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगौ ना एसटि नांगौ होननानै दिनै बर' जातिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो, बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। खोनानोथ' मोनबाय, बुजिनो मोनबाय, गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय दिनै मोनसनबाय बिथांखौ, मानगोनां रंगुल बर' हादाखौ। दा बिथाङानो नैबे खोथानि सायाव जुदि आंजों चेलेन्ज खालामनो गोसोबा बिथाङा जिखुनु प्लेस इज इउआर, चइस इज इउआर, इउ कैन चेलेन्ज मी एनिवेयर एनी टाइम, आई एम रेडी फर इट। যিটো কথা আপুনি দাঙি ধৰিছে এই কথাৰ লৈ আপুনি যদি মোৰ লগত চেলেঞ্জ যুঁজিব লগা যদি আছে অপেনলি মই সদায় হাজু। दा खोथाया मा, रंगुल बर' बिथांनि बादिब्ला प्रमद बर' बिथांखौ नङा हारि फानग्रा, देश फानग्रा, जोंनि बिटिसिखौ फोजोबस्रांग्राया हाग्रामा महिलारिसोआलायनो। रंगुल बर'नि बादिब्ला, एकर्डिं टु रंगुल बर', हाग्रामा महिलारि इज द डेस्ट्रयार अफ बिटिसि और बड'रेस। बे खोथाया माबा मोनसे जादों नामा जे दिनै इउपिपिएलआ अपोजिसन पार्टि हिसाबै बुंगोन, बेवहाय दिनै एबसुआबो बुङो, कंग्रेसआबो बुङो, सोरबायाबो बुंनो आरो। दा खोथाया मा, जाथि फाननाय बिटिसिखौ फोजोबस्रांनाया सोर बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। रंगुल बर' बिथाङा बुंमालाय बुङामालाय रायजोफ्रा बेखौ मोजाङै मिथिखागौ आरो बेयो जास्टिफाइड बाय दि पिपल लिभिं इन बिटिसि। दा फारागखौबो मिथियो। What are the difference between Hagrama Mohilary sir and Pramod Boro sir? And the people also know the doing capacity of Hagrama Mohilary sir and the doing capacity of Pramod Boro sir. मिथिखायो जे दिनै हाग्रामा महिलारि सारखौ हारि फानग्रा होनबायब्ला प्रमद बर'आ बबे श्रेणियाव गोलैखो? बड'लेण्ड एथ' आन्दलन खालामनानै बड'लेण्ड नांला, बर' रायजो राजाफोरनो बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव बिथाङा गारबोबाय, बिटिआरआनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै। होमब्ला जों प्रमद बर' बिथांखौ मा होनगोन? मा फानबोखो बियो? मा बिजामोन? बड'लेण्ड नङाबा जों जिराया। दिनै बिथाङा फाननाय मानि मा? बावहाय भेलु दं बिसिबां बेखौ रंगुल बर' बिथाङा मोनथिगौ आरो गावबो एसे मोनजादों। दिनै बिसिबां खौथिनि बिथांमोना फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाबाय, बड'लेण्ड नङा जोंना बिटिआरआनो होननानै फैखो? बे गोबां खोथा जायो रायज्लायनांगौ दंब्ला। जे फानग्राया सोर? एसटिआथ' दाबो मोनाखैना, 6था जन'गस्थिया, बेखौथ' फानबाय होनजाया। नाथाय बिटिआर सुक्तिया जानानै फैखांबाय, नांला होननाया जाबोखांबाय।
बेनो फाइनाल एन्ड कमप्लिटसिम होननाया जाबोखांबाय फानखांखाबाय आरो फोजोबस्रांनायनि खेथ्रआव मा बुंनो रंगुल बर' आदा बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि खेथ्रआव मा बुंनो नोंनो मा प्रुफ नांगौ बुंदोल' आं होनोसै जेब्ला हाग्रामा महिलारी सारा शपथ ग्रहण लादोंमोन बिनि सिगां माखासे खोथाखौ बुंदों आरो बिनि उनाव शपथ ग्रहण लाखांनायनि उनाव माखासे बिफानफोरखौ डिपार्टमेन्ट्सफोरखौ जायखौ प्रमद बर'नि टेनुरावहाय डिउरिं हिज टेनुर प्रमद बर'नि खुंनाय समावहाय आसाम गभर्नमेन्टआ लानानै थांदोंमोन 16 डिपार्टमेन्ट्स बेखौ बेक खालामफिनदों हाग्रामा महिलारी सारनो बिटिसिआव बेनिफ्राय देरसिन मा फोरमान नांबावगौ जायखौ प्रमद बर'आ लांजादोंमोन आसाम गभर्नमेन्टजों बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिआव उल्था हरफिननांदों जेब्ला हाग्रामा महिलारी सारा बिटिसिनि चिफ जायो बेसे गिदिर बे मोनसे फोरमान होमबा दंस'खौ सोर खालामखो डेस्ट्रयखौ सोर खालामखो प्रमद बर'आसो डिपार्टमेन्ट्स गाव मोनखानायखौ सोरबा हरो गाव मोननाय पावारखौ मा एग्रिमेन्ट दंमोन बेहा डिपार्टमेन्ट्स फाननायनि आसाम गभर्नमेन्टजों मा एग्रिमेन्ट थानायनि थाखाय बिथाङा फानखो खय कौटिनि खोथाया बेबो फैयो आरो हाग्रामा महिलारी सारा बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव आफ्टार बिकामिं द चिफ अफ बिटिसि डिसिफोरा मनिटरिं खालामनाय सुपारभाइजिं खालामनाय एडिशनेल सेक्रेटारि बिबान बेनिफ्राय अट'मेटिकेलि रिमुभ जादों दे आर अट'मेटिकेलि रिमुभ बाय द आसाम गभर्नमेन्ट आफ्टार हाग्रामा महिलारी बिकामिं द चिफ अफ बिटिसि इन द इयार अफ 2025 मा नोंथांमोना आरो बेनिफ्राय देरसिन प्रुफ नांबावगौ नामा दा आं बेखौल' बुंबाय बारा गोलाव बुंनो सानाखिसै नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय डिफारेन्सखौ नोंथांमोना मोनखाबाय फारागा मा सोरनि समाव मा पावार फैदों बेखौथ' मिथिखाबाय आरोबाव बर' रायजो राजाफोरखौ दिल्लीयाव फाननानै फैग्राया सोर बड'लेण्ड नांला फाइनाल कमप्लेन्टसिम होननानै फाननानै फैनानै एग्रिमेन्ट खालामनानै ओरै लाग्राया सोर बेखौबो नोंथांमोना मिथिखाबाय आरोबाव बिटिसिखौ बिथाङा माबादि फोजोबस्राङा डिपार्टमेन्ट्सफोरखौ हरनानै मानो लथं फथं जानाङा पावारलेस जानाङा बेखौबो नोंथांमोना मिथिबाय दा सोरनि समाव बे ग्रोब फैफिनदों सोरनि सासन समाव दा बियो ग्रोब फैफिनगौ बेखौ नोंथांमोना मिथिबाय दा नोंथांमोननि खामानिया रंगुल बर'नोल' खिथानांसिगौ कमेन्ट्सनि गेजेरजों लिरना हरबानो जाबाय अब्लानो रंगुल बर'आ मिथिगोन এই ভিডিওর দ্বারা মই যি কথাবিলাক কৈছোঁ এই কথাটো ৰংগুল বড়োত জনাব লাগে সেইকাৰণে মই এটা অনুৰোধ আপোনালোকৰ যে কমেণ্টত জনাই দিলে হয় তেতিয়াহ'লে ৰংগুল বড়ো অট'মেটিকেলি বুজিব দেন অনলি ৰংগুল বড়ো উইল बिकाम मेसुर होमबानो बिथाङा मेसुर जागोन दे गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ